Hey guys, welcome back to my channel. दिनैनि भिडिअ'आ जाबाय खुमब्राजों दाउ संगोन। ओमफ्राय दायो आं खुमब्राखौ सायग्रोना लानोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै। थौदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। ओंखामखौ जानना लाग्रोबाय ओमफ्राय दायो दाउ गोदानायखौ नायनोसै थौदो। दे माबा बिदि लेजि लेजिबा हर गेजेर जालायलांगोन। गोलोमजोब्बाय अराव ओंखाम संनानै। एसे होबाय आङो ओमफ्राय दायो दसे गोदौनो होनानै मोनसिगोन। कालारा जा मोजां जाखादो।